Hai logoफोर दिनै Nwmbajwi Raniya क'क्राझार टाउनाव थांनो नागिरदों बेनिनो मोनसे ब्लग लाबोनो नागिरदों स' नोंथांमोना दिनै आंनि टाउनाव थांनाय ब्लगखौ नायलांदो नै जोंना एक्टरा रेडि थांनो मा बायनानै होयो नायसै दिनै फार्स्ट टाइम टाउनाव थांनायनि ब्लग लागोन ना जोङो लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन जोङो माबायदि बबे जायगायाव बेरायो Masih kan ke helmet kulai ayu. Kena juga bawa bay, malah suai bawa nani malah berai bawa nani mama cuma nala bawa nunggu ke malah. Rusak nih. Itu orang. Pas tahunnya jangan sindur naik pikir bay, sindurannya Jepang jauh ya benar yang nak. Ini benar benar jangan baju mentang. Gimana? Kongkor. Ekta. 30 টাকা 25 টাকা দুইটা দিয়া 30 ওইটা দে এটা 10 টাকা না এটা 10 এটা 20 দুইটা দিয়া 30 এটা দুইটা 10 তিনটা দিলে হল তিনটা 10 লও ओमफ्राय नै जोङो जिरा मस्ला लांफैबाय नै बाहाय नै पासफरमा गैलामोन नालाय बेखौ लांसै एसे नै बेखौबो लानो नागिरदों मा होनोमोनलाय बेखौ टिसु पेपारखौ लांसै कय टाका होनदों 25 20 টাকা না দিবা হ্যাঁ এটা কি রে পোকা খাইছে নাকি এটা জানা লাগে গুদুং দংজोबो নতুনটা দে নতুন এটা টাঙা নাকি কত 60 কয়টা লাदो ओमफ्राय नै जोङो पापर लाफैबाय जिरा मस्ला लाबाय ओमफ्राय थाव लाबाय आरो मा लाबावखो टिसु पेपार लाबाय बेयाव दङ टिसु पेपारा नै सबाय एसे लाबाय इखौनो लासाबबायहाय लोगोफोर नै आदैनाव लांफैबाय थायो जोङो सामफ्रामबो आदैनाव जोङो दा प्लास्टिक लांफैदों नै Kamu lase? Gimana? Haywa. Ekta, na tukra. Ekta. Saya dah hulu mandok kana awlang saya na K'क्राझार ni hulu mandok kana awlang salang lang saya mana yang biau salang lang abana tahun nawna punya bedi mana biau kapsa sang ulang lang bas tahun tak punya bedi mana dan zebba baya babang biau salang thara ada lang thara ada sapu mana kota puri mana zebba salang lang thara lưng là chân rồi mà chả lắm aduh cari tin aja gak ya fountain foto macam sepang saya menurut ini ya cari tin aja gak ya saya mau dong pede mana nih dokana birat gerau semuanya nggak bisa kok si mansi zakai hai बेखौनो जासाबनानै थांसै बाजार खालामखांनानै दसे बेयाव फैबाय आरोना गाइस जोङो नै जेबो बायाखै ओरैनो बाजार थांबाय थाव थुलाबबाय ओंख्रि जाग्रा सबाय ओमफ्राय जिरा मस्ला बेनो जोंना खरस बानायनाया दिनै ओमफ्राय दायो नै ओरैनो बाजाराथ' दसेनो खालामखांबाय नालाय बेयाव बार जानो फैबाय आरो जोङो नायनो हागोन भिउआ ओरैबायदि समायनाखा नाङा बुंनानै फोजोबनो हाया हेलो लोगोफोर नोंथांमोना दिनै Nwmbajwi Raniyaनि बाजार खालामनायखौ माबायदि मोनखो आंथ' जेबो बायनो होननानै थांखायाखै जायखिया आंना मेन बुस्थुआनो जाहैबाय फोथा आरो सिन्दुरमोन आरो बे मोननैयानो आंना जोबस्रांनानै दंमोन बेनि थाखायनो आङो थांफाथारबाय जेबो बायाबाबो माने बियो लाबोनो रोंनाय नङाना ओंखायनो माने आङो पाउडारनि मोनसे लिकुइडनि मोनसे बायनानै दोनो आरोना मोननै माने एखमबा लिकुइडखौ फुननो मोजां मोनबा ओमफ्राय एखमबा बायोबा पाउडारनिखौ फुनो आरो बेनि थाखायनो आङो थांफाबाय ओमफ्राय नै जेबो बायनांगौ गैया फैफिनबाय फैनानै नै बिराद मोजां लकेसनाव फैबायना हाबाब मोजांथार माने एकदम लकेलनि गामि खाथिनिनो जोंनि गामि खाथिनिनो गोजानद्रायबो नङा ओंखायनो जोङो हाबफैब्रबबाय आरो दसे भिडिअनि थाखाय फैबाय आरो जोङो ओरै मानसिफोरनो देखायनो थाखाय जा मोजां ना स'
स' लोगोफोर दायो Nwmbajwi Raniya भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो बिदिनो बेरायबाय थानाय भिडिअ लाबोगोन सम सम संनाय खावनाय सम बिदिनो एन्टारटेनमेन्ट जानला मोनला ओइ दाबो केमेरा ओइ चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाबायलै थाब फै दस्रा माबा बेफोरखौ डिलिट खालामबाय थायो खालामनांगौ साबस्क्राइब Nwmbajwiया एसे थाब माबा भिउस मोननो लुगैयो साबस्क्राइबार मोननो लुगैयो बेनिखायनो मोजां शेयार खालामलायनानै थाब साबस्क्राइब खालामो थांसै दायो थांफिनसै जोङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो बावनो नाङा साबस्क्राइबखौथ' दाबावथार गोदान रायफोर नायदों आरोना